बे समाव सुबुंसिरि रादाबा मोनसे ब्रेक ब्रेकिं निउस फोसावनो आखायाव लादों। कार्बि आंलं लांहिं टाउननि पामगाव हाई स्कुलनि गेलेग्रा फोथाराव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि 90थि बोसोरसालिया सानथामनि हाबाफारि लानानै 25-26-27 फेब्रुआरियाव बिनि गेजेराव सानसेल'सै बे हाबाफारिया जानो। बेनिनो कार्बि आंलं लांहिं खौसेथि बर' सुबुं आफादनि गोख्रों नाजानायाव थाग्रा बादानिफ्राय लानानै गासै खामानिया जाफुंनायखौ लानानै बानजाय आफादनिफ्राय गासैबो सोद्रोमाफोरखौ गुरैयै खावलायहरदों। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि बादल मोसाहारिया बुङो जे बे हाबाफारियाव 4,000निख्रुइबो बांसिन सुबुङा बाहागो लानो हागोन। बेजोंनो लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों भलिबल आरो बर'निफ्राय गोमालांनो हमनाय गिला खेलखौ लाफानाय जादों। बे हाबाफारियाव गोबां रायजोनिफ्राय बाहागो लागोन, जेरै बांलादेशनि बर', नेपालनि बर' आरो मेघालयनि बर', अरुणाचलनि बर'। दानिया फै कार्बि आंलं लांहिं खौसेथि बर' सुबुं आफादा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों आबुङै मिथिना लानो। फैगौ 25, 26 आरो 27 फेब्रुआरियाव जोंनि जिथु जानो गोनां नैबे खौसेथि बर' सुबुं आफादनि बे जोबनाया जोङो गासिबो स्टेज पेन्डेलनि खामानि आरो बेबायदिनो गोबां बिथिङाव जेरै भलिबल बादायलायनाय, गिला बादायलायनाय जाजोब्बाय, गासैबो रेडि जाजोब्बाय। जोङो नैबे जायगायाबो गासैबो फ्राय जाजोब्बाय। डेक'रेसन थाबाय। जायखिजाया टाइमाव जोङो फोजोबनो हागोन। बेखायनो जोङो अराय जिथु बुहुमनि बर'फोर गासैखौबो जखन्थायाव बाहागो लाफैनो थाखाय कार्बि आंलं जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय। जोङो जायखिजाया 25 फेब्रुआरियाव जागायजेनगोन। बे 25 फेब्रुआरि खालि गासैबो डेलिगेट्सफोरा जमा जाफैजोबगोन। बिनि अखानायैनो जोंहा बेदिनो गोबां आलासि दङ। बेयावबो मोनसे अपेन मिटिं दं। एबारनि बे खेबाव इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसननिया मोननै अपेन मिटिं जागोन। बे मोननै अपेन मिटिङावबो जोङो गासैबो रायजोफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरबाय। मानोना 26आव फैनानै जोंनि माखासे गोबां डेलिगेट्सफोरा एसे गोजाननि माखासे डेलिगेट्सफोरा थांफिननो जिहेतु उसुबिदा जागोन। बिनि थाखायनो जोङो 26नि जिथु सान आरो मोना बेयाव ओंखाम जाहोनानै अराय रायजो राजाखौ जोंनि बे माखासे जों जिथु जायगा बानायनानै दोननाय एकमडेसन बेयाव जोङो दोनगोन। आरो बेजोंनो लोगोसे 27नि जिथु जानो गोनां अपेन मिटिं, बे अपेन मिटिङावबो जोङो जोंनि जिथु 26आव फैनाय रायजो राजाफोर बिथांमोनखौ बाहागो लानो थाखाय जोङो जोंनि जानानै बा इउनाइटेड बर' पिपलनि जानानै खावलायबाय। जाहाथे नोंथांमोना नैबे जिथु जानो गोनां एबारनि जारिमिनारि जखन्थाय बा जिथु कनफारेन्स, बे कनफारेन्सआव फैनानै बाहागो लाफैलायो। मानोना जोङो एबारनि जिथु कनफारेन्स, बे कनफारेन्सआव जोङो नेपालनि बर', बांलादेशनि बर' गासैनिफ्रायबो जों माने कनसेन्ट मोनबाय। बिथांमोना अलरेडि फ्लाइट टिकेटखौ लाखाजोब्बाय, बे खैदिनावनो फैसिगोन। बिथांमोना सासे सासे स्कलार, बिथांमोना जोंनि बर' हारिनि गेजेराव जों माबायदि थांनानै थानांगौ, जोङो माबायदि रोखोमै दा बर्थमान दङ, जोङो आरो उनहालागै जोङो इउनाइटेडलि जोङो पलिटिकेल स्ट्रागल बा बर' जाथिनि जिथु माने बिथांमोना जोंनि बर' हारिनि गेजेराव जों माबायदि थांनानै थानांगौ, जोङो माबायदि रोखोमै दा बर्थमान दङ, जोङो आरो उनहालागै जोङो इउनाइटेडलि जोङो पलिटिकेल स्ट्रागल बा बर' जाथिनि जिथु माने खैदान खैफोद बेफोरखौ जोङो बोरै बारलांनानै जोङो गावखौनो गाव रैखाथि होलांनानै जों गावखौनो फसंथान मोनसे खालामनानै लानो हायो, बेखौ बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंफैगोन, रायलायफैगोन। आरो जोङो गासैबो बर' मोखां आफादखौनो लोगो लानानै जोङो बेहाय माखासे मेल जिरायगोन। मोनफ्रोमबो बर' मोखां आफादा बेयाव बाहागो लाफैगोन। बेनिखायनो अराय बुहुमनि बर'फोरखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि जिथु 90 खेब खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु कनफारेन्स, बे कनफारेन्सआव बाहागो लाफैनो थाखाय जोङो कार्बि आंलंनि जानानै गंग्लायै खावलायहरबाय। आरो बिथांमोनखौ जोङो बेयाव बरायनो एबा मा होनो
जिखिनि जानो गोनां जिथु मेल बेखौ खुंनानै हरनो थाखाय जोङो थाम टिम गासिबो जाजोब्बाय। धन्यबाद।